लोगोफोरजोंहा ना हमबाय नै फुख्रिनि ना जानोसै ओंख्रि गैथारा नाखौनो लायबाय दिनैबो नाखौनो जानोसैलाय ना सायबाय लोगोफोर लोगोफोरनि आंहा नाखौ सायखांबाय आरो संनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आङो दिनैहाय मैथ्रुजों ना ओंख्रि संनो नागिरदों आरो नै नाखौ सायखांबाय ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिलांसै नायलांबाय थादो नै सायनानै रेडि लाखाबाय थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै जोंहा सा लोंग्रोनोसै ओंखाम संनायनि सिगां लोगोफोर मामिनि र' सा लोंग्रोनोसै लोगोफोर नागिरबाय लोगोफोर मैथ्रुजों ना जानोसै जोंहा मैथ्रु फिथाइ बे मैथ्रुखौ रुबाय लोगोफोर नै आंना मैथ्रु आलुआ रुइबाय आङो नै थुग्लिनानै लाबाय आङो ना होसननोसै सनाफोर नै नाखौबो एवखांबाय आङो नाखौ होसनबाय मैथ्रु आलु ओंख्रियाव सनाफोर मैथ्रु आलुखौनो संबाय आरो सनाफोर दिनैहाय नै जा बरिया गोदौबाय टेस्टि नुखाथारबाय आंना ओंख्रिया दिनैहाय दसे खोबहाबनानै दोनसै होमबानो मोनसिगोन लोगोफोर आंना मैथ्रु आलु नाया मोनबाय मैथ्रु आलु ना गिदिर लोगोफोरनि आंहा दा ओंखाम खुरबाय ना फ्राय मैथ्रु आलु ओंख्रिसो ओंखाम जानोसै लोगोफोर गरम गरम दासो मोननाय लोगोफोर एसे गुदुंथार जानानै मोनसेलाय जाग्रोनोसै सनाफोर नै आंहा ओंखामखौ अयथासार गुदुं दासो मोननायखायनो बिमा फिसा ओंखाम जाबाय जोंहा लोगोफोर फिसाजोआबो गावहासो सायनानै जानो नागिरबाय नाखौनो सुहाबजानो गिबाय आङो नै गावसो सायनानै जालायबावो हारसिंनो जाग्रोनानै लानोसै सनाफोर गावहाबो सायनानैसो हरलायबाय आङो बिमानोसो सायना होबावबाय लोगोफोरा माइरं जावलायबाय दिनै
लोगोफोर आंना माइरं जावनाया हाबाय लोगोफोर जावखांबाय नै एसेल'सो गोदिनो